Good morning लोगोफोर दायो निया फैलायबाय ओमफ्राय निया रेलवे मास्टार फैदो ओमफ्राय ब्लगिं शुरू होगेल मर सिमेन्ट गारबाय निया दा जास्ट दिनै 10 बेग गारदो ना 3 4 5 6 7 9 10 बास एर'टाइटु बेनिफ्राय बेडिं पत्र लाना फैबाय नैया दिनैनिफ्राय थासिगोन पुरा कन्टिनिउ तन्दर लेट्रिन हुआय नाय देखुन ओइटु भाङि गेल जे सिरिटा ओइ खिरकी टु या डिजाइन टु एटु बिसि गाटफानांगे रुटा लाइन गाटले खिरकी হৈ যাব তলৰ পৰা खिरकी দিম না পয়সা তো অলপ 1.5 ফুট মান ৰাখিলে হয় উঠুল আৰু ওই এটা 4 জন এন্ডে 4 জন बेनिफ्राय नैया इयावनो सिमेन्टआ आरो मैयानि ब्लगाव नोंथांमोना नुखादो पुरा लामना होगासिनो दं दायो निया बुजायगासिनो दङ इन्जिनियारा देखायना हो खिरकीটো চাই ল ভাবা গম পাইছো বুলি কলি তই গম পাৱাই নাই মই জানো এফালে আপোনাৰ বহলটো কি একদম খুটাটো খুটাই থাকিব নেকি খুটাটো খুটাই নাথাকে অকমান থাকিব বাকি অলপ ডাঙৰ থাকিব दायो सेखा बिदोंमोन सेखा लाना फैदों आङो माब्रै नुदो कमेन्ट खालामबानो जाबाय जोंना न'नि ग्राउन्ड प्लेसआ बिसोरनो सेखा नांगौनो सेखा लाना फैबाय आं न'निफ्राय जोंना सेखानिया हि दानबाबो दानजानाय नङा खिन्थु दा इसोर दानै एसे गोबाव खालामना हरदो ओया दे आनो दिसु दे दा दाउ दिसु भालके राखि दायो बुजायगासिनो दङ खिरकीफोरा बहा बहा गोलैगोन दरजाफोरा बहा बहा गोलैगोन बेखौनो পুরা সেন্টার পয়েন্টত লাগে এটু কোনখিনি দিব লাগে সব এটু কিমান জোখৰ দিব লাগিব दायो लोगोफोर इसोरखौ बुजायना होदो नैयाव नैबे सेफ्टिनि थाखायसो फिल्मखौ होदोंमोन नालाय इयाव काथिया आरोना नै पुरा ओपेन ब्लेंक जागोन दायो वालफोरखौ इयाव होगोन या वाल ইয়াত এটা ডাঙৰ গ্লাছ থব লাগিব ফিলে ন বাই বাই দোকানত যাও এতিয়া আমি থাক দোকান दायो जोंहा इन्जिनियारा गासैखौबो बुजायना फैबाय नोंबो बुजिया एखेखा आंना खर'आ ओरै आंबो बारा बुजिबाङा नोंनि पेटेरफोरखौ इमान सिम्पोलाव बुजायदों आं ओमफ्राय दायो जोङो दखानाव थांसै बेनिफ्राय आरो फैफिनगोन आङो दसे उनाव दायो जों लोगोफोर सानैजों बोराय बुरै थांगासिनो दङ दखान खुलिनो बेनिफ्राय पार्सेल दङ पार्सेल दोन थांनांसिगोन आङो दायो लोगोफोर दखानाव फैबाय नालाय आपेल थाइसे जानानै पार्सेल दोननांसै ओमफ्राय नै साखि सावबाय बिन्दा फ्रेश माइन्डजों धुप सावबाय हिन्जाव भिडिअ बानायगासिनो दङ माने सु डिजाइन ब्लाउस गोदान फैदो नैया सु डिजाइन ब्लाउस बेनिफ्राय आङो पार्सेल हैनोसै बेखौ सुनानै जानोसै बरियानो दायो दैजों सुबाय सु डिजाइन ब्लाउस माबा खालामगासिनो दङ बेनिफ्राय आङो पार्सेल होनोसै अनलाइन दखानाबो खुलिबाय ने टिक्लिबो फैबाय ने टिक्लि डक्टरबो फैबाय ओमफ्राय आंनिया पार्सेल हैनोसै बास बे गारिनि अबस्था नाय ए राम सुनांसिगोन हनुमान अबस्था हामा जय हनुमान आपेल बेनिफ्राय निया सफैबाय खैराबारि लोगोसे पोस्ट अफिस नैया जोंनि खैराबारिनि पोस्ट अफिसाव बेयावनो पार्सेल हरगोन आं दायो पोस्टआव होनानै एगेन थांगासिनो दङ रुमाव
दै बोनाय पाइप बेनिफ्राय माबा दङ मटर दङ बेखौ लांनानै मिस्ट्रिफोरनो होनोसै बा जाम फैदाबायावबो ना फुल बडि दख'ना निउ कालेक्सन फैबाय थादो ओमफ्राय नैया क्रिसमासनि बे सेंखारखौ ओरैबायदि साफा खालामदों नैया गामिया सेंखार गामिया नाय बा लामायाव मोनसेबो बिलाइ दाइसेबो गैया बेनिफ्राय बिदि फ्लेग होदो आरो ना नैया बिदि मोनसे फ्लेग होदो लामायाव गायसनदों बेनिफ्राय दा स्टार लागायगोन स्टारखौ लागायथ'वाखै दां स्टार लाइट स्टार होगोन आरो इसोरनिया नैया जि मोजां बिराद हिट साजायखायो इसोरनिया गामियाव मोनसेबो लेथ्रा गैया नैया बेनिफ्राय आं थांगासिनो दङ फाइनालि डिमाकुसिया ओरैनो स्टार लागायबायनो नाय हराव नुगौमोन आरोना लाइटजों डिमाकुसि सफैबाय बास नेनाय खामानिया ओरैबायदि खस्थ' आरोना दाबो सफैयाखै 12:30 सफैगोन होननानै एटानो जासिगोन नै बाग्लाय लायो आरोना बासआ दासो फैबाय आरो बेखिनियाव हाबाबो मोनसे दङ डिमाकुसियावनिया बिराद गिदिरनो बासआ आंना दासो नैया बा बिराद नेबायलै दायो मोनबाय नै आंहा पार्सेल नैसो बासआ 100ल' लादो नङाबा 300नि खमाव लाया दायो थांलांसै न' बेनिफ्राय आरो मिस्ट्रि लागायदों नालाय मोनसे बुस्थु नांगौ जाबाय थायो दा बावसो होना फैबाय आङो मटरजों पाइपजों ओमफ्राय दा नांगौनो आरो रड हानाय ब्लेड माबा माबि मिस्ट्रि लागायबाय थारमाने खारख'बायनो था बेखौ लायलाय ना नायजोबलायो दा सफैबाय फुल बडि हिन्जाव जना दङ बेनिफ्राय आं आरो मिस्ट्रिनियाव थांनांगोन फुल बडि आरो ना ओरैबायदि मोजां ब्लेकआथ' फुरा बुकिंखा हिट कालेक्सन वाव नैफोरखौ मोनगोन लोगोफोर जोंनि नांगौ लांफैदोल' दायो स्पेसियेलि क्रिसमासनि हाबानि थाखाय जा मोजां बेखिनियानो मोनगोन दे ओमफ्राय नैबेबो कालारा ओमफ्राय गुफुराथ' 1 पिस अलरेडि बुकिं ओमफ्राय नैबे 1 पिसखौ मोनगोन बाखि ब्लेकखौ मोनथ'नाय नंला जाय नांगौ मानडेआव खबर लादो दे ब्लेकखौहाय अलरेडि बुकिं दे आरो दे दायो एगेन जोंनि गोबाय देरायाव फैबावदों आङो माने बेसोरो गाजोल बिदोंमोन नालाय मिस्ट्रि नांबा नोङो दलदखौनो थानो मोना होनना बुंनायानो बेनो जाहैदों बिसोरो ओंखाम जानोसो थांदों ना मासो जानो मिथिला दायो आं गाजोल लाबोबाय गाजोलखौ होनोसै ना ओंखामसो जादों बिसोरो बरिया गाजोल दङ ब्लेड दङ बेयाव फिल्टार लागायबाय मटर लागायबाय लेट्रिना बेयाव जाबाय ब्लेक प्लास्टिकआ बिसिना बेनिफ्राय दायो इसोर स्टार्ट खालामसिगोन आरो दुरे ओंखाम जादों मालायनो बेयावनो संखायो बेयावनो जायो এইটো बिक्रि करे ना नायला बेखौनो हिन्जाव बिराद बुंबाय थादों आंखौ दिनै लांसै फन नाम्बार আছে आं बेखौ लांनोसै आङो लांगोन सानदों आरो ना बेसेबां दाम सोंनोसै माबाया दखाना बन्द ओंखाम जानो थांदों दसे नेनोसै आङो इयावनो पानिया फैबाय दायो नायनोसै এইবিলাক কিমান আৰু এইবিলাক বনোৱা হোৱা নাই আৰু এইবিলাক না पस्टखौनो हिन्जावआ सानफ्रोमबो बुंबाय थायो मानो लाबा होननानै थ' बिनि गोसोखांनानै लांनो फैबाय आं पारबो ना बेयो मिनिमाम लास्टिं 20 इयार्सनो जायो तलतथ' साइलं
ইয়াতে এটা এটা গাজল মাৰিব লাগিছিলে হৈ যাব सिंनि बेयो बेनिफ्राय सानिया बिदि जिखिनि मारा আছে সব একে সিস্টেম ইয়াতে দেখোন এজন মানুহ যাব পাৰছে না কাপড় কাপড় ভৰাই অলপ উখ জায়গা থৈ এনেকা বাটাম আছে না এই এনেকা বাটাম দুটা দুফালে দিখানে এনে এনকে পাকাত থলে ন পাকাত মানে ডাইরেক্ট পাকাত থলে কাপড়টো ঘামি যাব টিনটো ঘামি যাব মানে এনেকে দুটা হেৰি দি দিলে হ'ল মানে বাটাম দি দিলে পাকাও দিম বা সেনেকে বিট এনেকে যদি 6 মাহ যদি এত পৰি থাকে বছৰ পৰি থাকে তেতিয়াও 5 বছৰ পৰি থাকে কোনো প্ৰবলেম নাই এটো এনে কাপড় থলে বেয়া হ'ব নেকি কাপড় না না কাপড় থলে বেয়া নহয় কিন্তু মাটি থলে পকাত থলে ঘামব আপনি জোর পৰাই বাক্স লয় মানে প্রবলেম এটো মানে মাটিত থব না গরম দিনত প্রবলেম হ'ব নেকি হ্যাঁ গরম দিনত নাই না হেগলে প্রবলেম নাই খামি সামি তাৰ পিছত ইয়াতে বনাই আপুনি মই নিজে বনাও টিং মই কিনি আনো এয়া মই নিজে এইবিলাক সব কিনি আনে আৰু এটা বাকচ বনাওঁতে আপোনাৰ কেইদিন লাগে এটা বাকচ বনাওঁতে একদিনতে হৈ যায় বা আপুনি দেখোন বহুত পইচা ইনকাম আপোনাৰ ইমান দামী দামী বাকচ আছে ইয়াতে 4000 3000 2500 বা এনে আমাৰ খৈৰাবাৰী চেল হৈছে না চেল কেনেকুৱা অলপ কম না চেল একদম এগিলা কোনদিন বিক্রি হবে গরম সিজন আহিলেহে বিক্রি হবে दायो सोरनोबा जुदि बाकस नांगौबा बे गौरिहाटी खैराबारियाव बिदि टिंनि ट्रां मोनो आरो ना जि दोननो थाखाय माबा दोननो थाखाय मोजां आरो नि दादानियाव ओमफ्राय ओरैनो कन्टेक्ट नाम्बाराबो इयाव दङ कन्टेक्ट नाम्बारखौ होनसै फन खालामना होबानो जाबाय नि कन्टेक्ट नाम्बारा 8453858887 बेना कन्टेक्ट नाम्बारा कन्टेक्ट खालामना फैनो हागोन बेनिफ्राय लांफैनो हागोन आरो ना आंबो मोनसे लांसै जुदि दामा मिलायोबा खालामबाय 2500 ओमफ्राय दोङो आरो बाराबो खमनिबो मा नांगौ बेखौ मोनगोन दा एसे उगारनोसै गारियाव लांनो हायो ना हाया नायनोसै आङो गारि जाबना नाय साव এইবিলাক মচি দিয়া অকণমান जि दोननो थाखाय ओरैबायदि खस्थ' जादों जोंहा বেচাকিনি নাই আগত যেনেকুৱা আমাৰ বিয়াৰ সিজন আহিলে তো টাইমে পাও নাই ধন্যবাদ আর এতিয়া মানে बिक्री নাই ना बिक्री एसे खम जायो स' थाबैनो फैनानै सोरनोबा नांगौबा लांफैदो नै खम रेन्जआवनो मोनगोन आरो ना लोगोफोर थ' आंनि बे थेफाफा गारियाव जाजागोन ना जाजाया नायनोसै बा आरो गिदिर गारि नांबावो बेबो फिसासो जायोना दा बेयाव जाजागोन ना जाजाया सन्देহে এইটো খাব না দাদা ইয়াতে খাব লাগে দেচোন মই কিবা এটা চেষ্টা কৰিম जायानो माथो सिटखौ हालायना होनांगोन आं बि बाकसखौ लांनो नागिरदों नै बेखौ फल खालामना होबाय आथिं नाङिबा दिगदार जागोन आरो मारिना होबाय ৰছী আছে না ৰছীটো ইয়াত বান্ধি দিলে হ'ব হৈ গ'ল এতিয়া হৈ গ'ল দাদাৰ পৰা ল'লোঁ এতিয়া মই গৈ থাকোঁ পইচা নিদিলেও হ'ব নেকি এতিয়া গৈ থাকোঁ মই ই लाबाय एसे लासै लासै थांनांगोन आरो ना फुल ना गारिखौ सुखारनांसिगोन बेखायनो जेबो नङा दे बेयावनो लाबाय आरो हिन्जावनि गोसोखौ खान्थि होनांगोन नालाय नङाबा जाथारा दायो गुरिहाटीनिफ्राय लांसै बेयावनो रासमेला जानाया जोंना खैराबारिनि न'आव मोनफैबाय नैबे सिटआव जेनिया नै दिनुइ नङा बियो आथासो बेयाव केरि बेग दङमोन बेखौ बोखानानै आथा नांबाय बेखौ हुगारबानो थांगोन हुगारनो होनांगोन एबार डिलाराव लेथ्रा नङा लोगोफोर आथासो बेनिफ्राय निया बाकस आंना बाकसखौ आं नैथिं खुलिनांगोन बेनिफ्राय नै तालाखौ खुलिना लानोसै इयाव क्रिकेट गेलेबाय थादों दायो आंना बेगखौ खुलिनोसै बिराद डेन्जार खाना लाबोदों नै बेयाव सेन्टा खादोंमोन आङो खायाबा जायो बहाबा नांनानै गथाय दोलाजोबना फैदोंमोन न'आव खाबाय बेखौ आङो बेयाव दोननोसै खनायाव बोनोसै हारसिंनो ओमफ्राय नायदो नै सिदा बेफोरखौ गेटासो होना दोन्दोंमोन बेफोरखौ बेयाव दोननोसै गारियाबो डेन्जार लेथ्रा जादों
फोरखौथ' ना बा थुलायानो बुंखानाङा नाय सासे मानसि हाबनो हागोन आरो नै ओरैबायदि गिदिर लाखादों बेसां जि सोयोसो ओरै जि दोननोसो बिबाय थादों नालाय दायो सिटखौ थिखोनोसै आङो बाबा सिटखौबो थिखोनो हाया रखम जै परसुराम बानायना दोनबाय ओमफ्राय दायो बेखौ लांनाय पाला आरोना आं बेयाव दोनथ'नोसै ओमफ्राय मिस्ट्रिफोरनो लाइट लांनांगौ आरो लाइट लांसै थांनाय खनसेखौ आं बिसोरनो लागायना होदोंमोन गिदिर साइजनि आरोना बेखौ लांसै बेनिफ्राय बेयाव दङ ना गैया खुन्दुङा हाबसिगोन हिन्जावनि जिखौ आं सुना लांसै नङाबा इमान बरिया रानदो सि आरो गिसि जानो हासिगोन आंना स्कुटिया बास सालायनायानो जाया सालायनांसिगौ र' एकदम सालायनो टाइमखौनो मोना नालाय बाजार खालामनोबो डाइरेक्ट लाबोखानाय जायो दायो थांलांसै आरो मिस्ट्रिफोरनियाव बेखौ हरनो बिसोरबो मालाय मारै खोमसिया थानो मोनसेल' लाइट दंखायो बेयाव अब्लाबो बेखौ गिदिरखौ होनांगोन नङाबा जाया